जोंनि गेलागुरि गामियाव जोंनि कृष्ण मन्दिर दोनो जोंनि गामिनि भक्त भक्तानिया दिनै सासे बिमा लक्ष्मीनि नाम महान जग होनाय महान जगनि गेजेरजों जोंनि भक्तफ्रा आलादा न'खर संसाराव शान्ति मुक्ति आइ बिमा लक्ष्मीनि अननायाव जेब्लाबो जोंनि भक्तफ्रा लोमजा साजा दुखु दाहा बिपदआफोर एरनाय सिमांथाय सिबिनाय बेमार आजारनिफ्राय बारग'नाय मानसिफोरनि बुंनाय होननायखौनो बिसुंगाय सावखौनो एरनाय दानि फुजिनायखौ उदाहरन कार्तिक मासनि 1 तारिख दिनै मंगलबार मोनाबिलि 7:30 सुखौनो गोथार संनानै दिनै रायखौ खाफा खालामनानै जोंनि भक्तफ्रा महान जगनि गेजेरजों जेराव शान्ति गोजान आलाय जानाय गथ' गथाय खांनानै शान्ति मुक्ति मोनजायो।